खुलुमबाय लोगोफोर, बेलासिनि बयनिसिमबो गोजोन हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसामनि मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गआ रुंसारि जाबाय। बड'लेण्ड इमाम काउन्सिलआ बिजेपि आरो एआइइउडिएफखौ हारियारि गोहो होननानै सिनायथि होदों। आसामाव दैबानानि नैथि दोहौआ 50,000 सुबुंफोरखौ गोहोम खोख्लैदों। दैदेनगिरि नङा, फेस्ला फावखुंगुर प्रमद बर'। धुबुरीयाव गौरिपुर पुलिसआ तिर एजेन्टखौ हमदों। बिटिसि सिएमआ बिजेपि दोलोनिफ्राय जानांगौ, सिएम शर्मा। दानिया फैदो आबुं रादाबाव। सेथि खौराङाव दङ दुखुनांथाव खौरां। आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गआ सिंगापुरनि जाब्रबथायाव जिउ गोमाबाय। दिनै जोंहा मोनसे जोबोद दुखु गोनां आरो सोमोनांथाव खौरां दं। असमिया मुंदांखा रोजाबगिरि आरो देंखोगिरि जुबिन गार्गआ रुंसारि जाबाय। गेंस्टार सावथुननि सुपारहिट मेथाइ या आलीनि थाखाय मिथिजानाय रोजाबगिरिया मोनसे दुखुनांथाव जाब्रबथायनि उनाव रुंसारि जायो। खौरां मोननाय बायदिब्ला जुबिन गार्गआ नर्थ इस्ट फेस्टिभेलाव दिन्थिफुंनो थाखाय सिंगापुराव दंमोन जेब्ला बिथाङा स्कुबा डाइभिं जाब्रबथायाव गोग्लैदोंमोन। सिंगापुर पुलिसआ बिथांखौ लैथोनिफ्राय बासायनानै खाथिनि देहा फाहामसालिसिम लानानै थाङो, नाथाय डक्टरफोरा गोबां नाजानायनि उनावबो बासायनो हायाखै। बे खौराङा बिथांनि मोजां मोनगिरिफोर आरो गासै राम सुबुं समाजखौ जोबोद दुखु होदों। आथिखालाव मुलुगनाङैनो मान बावनाय आरो अननायनि खौरांफोर मोनगासिनो दं। बिथांनि रुंसारि जानाया ओनसोलनि देंखो आरो हारिमुआरि हालोदनि थाखाय मोनसे मख'जाथाव खहा होननानै सानजायो। जों गाबोन बेनि सोमोन्दै गुवारै नोंथांमोननि सिगाङाव खौरां लानानै नुजाथिफैगोन। नैथि खौराङाव दङ बड'लेण्ड इमाम काउन्सिलआ बिजेपि आरो एआइइउडिएफखौ हारियारि गोहो होननानै सिनायथि होदों आरो माइनरिटि भटारफोरखौ ओनसोलारि दोलोफोरखौ हेफाजाब होनो खावलायगासिनो दं। बड'लेण्ड इमाम काउन्सिलआ फैबाय थानाय बिसायख'थियाव ओनसोलारि दोलोफोरखौ हेफाजाब होनो थाखाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरनि माइनरिटि भटारफोरखौ खावलायहरदों। आफादनि आफादगिरि हाफिज कुतुबुद्दिन बिथाङा भारतीय जनता पार्टी बिजेपि आरो अल इन्डिया इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्ट एआइइउडिएफ मोन्नैखौबो हारियारि गोहो होननानै बुङो। मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों कुतुबुद्दिना बुङो दि हारियारि राजखान्थिजों लोब्बा थानाय दोलोफोरा भारतनि खौसेथि आरो गोरोबलायनायखौ खैफोदाव खोख्लैयो। बिथाङा भारतनि गुबुन गुबुन समाजखौ मोनसे समायना बिबारनि बागानजों रुजुनानै माइनरिटि हारिनि सुबुंफोरखौ बे हानजाफोरनो भट होनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायो। बेनि सोलाय बिथाङा भट होगिरिफोरखौ इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएल आरो बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफ बायदि ओनसोलारि दोलोफोरखौ हेफाजाब होनो खावलायो, जाय बिथाङा सान्दों दि ओनसोलाव गोजोन, जौगाखांनाय आरो हारियारि गोरोबलायनाय लाबोनो थाखाय मोनसे बांसिन गोहोम गोनां लामा होयो। थामथि खौराङाव दङ आसामाव दैबानानि नैथि दोहौआ गोहोम खोख्लैदों, जाय फ्राय 50,000 सुबुंफोरखौ गोहोम खोख्लैदों। आसामा दासान्दि बे बोसोरनि नैथि गिख्रंथाव दैबानाजों मोगा-मोगि जागासिनो दं, जाय मोनबा जिल्लाफोरनि सा 50,000 सुबुंफोरा गोहोम गोग्लैदों। आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटि (एएसडिएमए) आ रोखा खालामदों दि दैबानाया सोलिबाय थानाय गोबां अखा हानायनि जाहोनाव जादों। जाय जिल्लाया बांसिन गोहोम गोग्लैदों बे जिल्लाया जाबाय गलाघाट, जेराव 32,000निबो बांसिन सुबुंफोरा गोहोम गोग्लैदों। बेनि उनाव सनितपुर, जेराव 13,000निबो बांसिन सुबुंफोरा गोहोम गोग्लैदों। गोबां मख'जाथाव दैमाफोर जेरै दिखौ, धनसिरि, बराक आरो कुशियाराया आथिखालाव रैखाथि गोनां थाखोनिफ्राय गोजौआव बोहैगासिनो दं। बे खैफोदनि फिननायाव बिबानगिरिफोरा मोन 29 रिलिफ केम्प फसंदों, जेराव 8,000निबो बांसिन सुबुंफोरनो आश्रय होनाय जादों। बेजों लोगोसे बिथांमोनहा गोनांथि जानाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय 19,162 रिलिफ रानग्रा मिरुफोर बानायदों। दैबानानि जाहोनाव गोबां खहा जादों। 4,600 हेक्टेयरनिबो बांसिन आबाद फोथारा लोमसावदों आरो 14,000निबो बांसिन जिब-जुनारफोरा गोहोम गोग्लैदों। बबेखानि बे बावैसो दोहौआव रावबो थैयाखै।
बे बोसोराव सिगांनि दैबानाजों सा 32 सुबुंफोरनि जिउ खहा जादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ दैदेनगिरि नङा फेस्ला फावखुंगुर प्रमद बर'। बिटिसिआ बिसायख'थिनिफ्राय साननैसो दंबावो। सम जेसेबां खम जागोन एसेबांनो दैदेनगिरिफोरनि बाथ्रा दान्थेलायनाय आरो बाथ्रा दान्थेलायनाया बांगोन। दिनै सुक्रुबाराव इउपिपिएलनि गाहाय प्रमद बर'आ फिन हाग्रामा महिलारिखौ थांखिनानै बुङो। मुं लायालासेनो प्रमद बर'आ बुङो दि सासे दैदेनगिरिया भट होआलासे गावखौनो सायख'दों। सुबुंफोरा बिसोरखौ सायख'आलाबानो गावसोरखौ सायख'यो। दैदेनगिरिया समायखिरा लानायनि खालारखौबो थि खालामदों। सोर बे गोमोथाव दैदेनगिरिया? बिटिआरनि गाहाय बिथाङा बेखौबो बुंदों दि फैगौ बिटिआर बिसायख'थिनि थाखाय भट होनायनि खालारा 22 सेप्तेम्बर, नाथाय बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया बिसायख'थिनि सिगां गावखौ देरहासार होनना फोसावो। सुबुंखान्थिखौ सिफायनाय जादों होनना बिथाङा बुङो। बिथाङा बेखौबो बुङो दि हाग्रामा बिथाङा सुबुंफोरनि फोथायनाय आरो लुबैनायफोरनि गुबै छाप दिन्थिदों। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारिया मोनसे पाब्लिक प्लेसआव खौरांगिरिफोरनि सिगाङाव उदाङै बुंदों दि बिथाङा 3 अक्ट'बर खालि समायखिरा लागोन आरो गिबि मन्थ्रिजों लोगोसे रायजो बेंगिरिखौबो आलासि महरै लिंहरगोन। हाग्रामा महिलारिया 26 सेप्तेम्बरनिफ्राय अमा बेदर आरो बोरमा बेदर जानायबो खुंगोन। प्रमद बर'आ बेखौबो बुङो दि हाग्रामाया बेफोरबायदि बाथ्रानि थाखायनो बर' भुमिनि फेस्ला फावगिरि जानो हादों। बेयो मिनिथावना, नाथाय सासे सुबुं थान्दै महरै आंहा गोथौथि गैया होनना बिथाङा बुङो। सुबुंफोरा बेसेबां सोलोंथाइ गोनां आरो मान गोनां बेखौ सान। बिटिआरनि बिसायख'थिया 22 सेप्तेम्बराव जागोन आरो बेनि फिथायखौ 26 सेप्तेम्बराव फोसावनाय जागोन। बाथि खौराङाव दङ धुबुरीयाव गौरीपुर पुलिसआ टिर एजेन्टखौ हमदों। गौरीपुर पुलिसआ बृहस्पतिबारनि मोनायाव धुबुरी जिल्लानि गौरीपुर पुलिस थानानि सिङाव थानाय आसारिखान्दिनिफ्राय आयेन बेरेखा लैथो रुगुंनि गेलेमु आगजुफोरजों लोगोसे सासे लैथो सेरनि एजेन्टखौ खायो। हमजानाय लैथो रुगुंनि एजेन्टआ पबित्र बर्मन। बर्मनआ आसारिखान्दी गामिनि बृहस्पतिबारखालि बिथांखौ गौरीपुर पुलिसआ आसारिखान्दी बाजाराव लैथो रुगुंनि टिकेट फानबाय थानाय समावनो हमदों। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला बिथांनिफ्राय 11 लैथो रुगुंनि बिजाब, 15 लांदां बिजाबफोर आरो 9,670 रां नोगोद रां जब्द खालामनाय जादों। मख'नो गोनांदि बे ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो बोरला गावनायनि अजद होबोगासिनो दं। द'थि खौराङाव दङ बिटिसि सिएमआ बिजेपि दोलोनिफ्राय जानांगौ, गिबि मन्थ्रिया बुङो। बिथाङा बोसोरसेनि गेजेरावनो खुंथायखौ मोजां खालामनो समायखिरा लायो। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोथायनानै बुङो दि बिटिआरआव बिजेपिआनो गाहाय राजखान्थि गोहो जागोन। फैबाय थानाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसि बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेलाव शर्मा बिथाङा बिजेपि दोलोखौ सायख'योब्ला खुंथायखौ बांहोगोन होनना खोथा होयो। गुबै बाथ्राया जादों गिबि मन्थ्रिया बुङो दि बिजेपि दोलो, बिपिएफ आरो इउपिपिएलफोरा बिसायख'थियाव आलादा आलादायै बाहागो लादोंब्लाबो बिथांमोनहा मोनसे हानजा महरै हेफाजाब होगासिनो दं। शर्मा बिथाङा बोसोरसेनि गेजेरावनो सरकारनि खुंथायनि आखा-फाखाखौ जौगाहोनो खोथा होयो, जाहाथे सुबुं सिबिथाइफोरखौ सुबुंफोरा गोरलैयैनो मोननो हायो। बिथाङा बेखौबो फोसावदों दि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा सिएमआ बिजेपि दोलोनिफ्राय जानांगौ। शर्मा बिथाङा गुबुन गुबुन आयदाफोरनि सायावबो बाथ्रा बुंदों, जेराव बर' कचारिफोरखौ नैथि थाखोनि नोगोरारि होनना गनायनाय बाथ्राखौ नेवसियो। बिसायख'थिया गोजोन जागोन होननानै मिजिंथिदों आरो नेशनेल रेजिस्टार अफ सिटिजेन्स एनआरसि आरो दि भटसनि आयदानि सायावबो बुंथियो। मोनसे गोख्रों केम्पेइन आरो साबसिन खुंथाय होनायनि रादायजों गिबि मन्थ्रि शर्मानि दैदेननाय बिजेपि दोलोआ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ सामलायनो नाजागासिनो दं।
अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोब्बाय। नोंथांमोनहा जुदि फेसबुकआव खौरां खोनासंनानै एबा नायनानै मोजां मोनोब्ला जोंनि बर' हेडलाइन आपडेट फेसबुक पेजआव थांनानै नायहैनो हागोन आरो नोंथांमोनहा अन्नानै पेजखौबो फल' खालामनानै होब्लानो जाबाय।